हेलो लोगोफोर आंनि बे फुंबिलि समनि गासैबो नोंथांमोनखौ आंनि बे इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। एसे उनाव नोंथांमोना नुलांसिगोन। आं दा ड्रेस गानखांबाय नै। आं दा ओंखारलांसिगोन। जुथा गानबावनांगौ दं। जुथा गाननोसै ओंखारलांनोसै। दसे समाव नुबाय थासिगोन नोंथांमोना। भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां। बे भिडिअआ मोजां इम्परटेन्ट जागोन आरो सोरबाफोर नुवाखैबाबो नुनो हागोन। आंनि चेनेलनि दारै नुसिगोन आरो। थांगासिनो दं आङो दा नै। बे खाथियाव गिर्जा दं नै, गिर्जा। हायोबा नोंसोरबो बेरायफैनो हागोन लोगोफोर। आं दा कलेज मोनहां जाबाय लोगोफोर। आं दा टिकेट लासिगोन नै टिकेट काउन्टाराव। टिकेट काउन्टाराव आं थांगासिनो दङ। नायलांबाय थादो। होमबा आं टिकेट लायग्रोनोसै। लोगोफोर आं दा हाबफैबाय। नायलांबाय थादो। నోటు 400 ఇప్పుడు టికెట్లు వాళ్ళ డబ్బులు. अखाबो फ्रि फ्रि हालायबावदोंसो नै। माबायदि मानसिफोर फैयो। आं दा बाहेरायावल' दङ दे। माबायदि नुदों लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहर। बावनो नै आं दा थांफिनगासिनो दङ नै। माबायदि नुदों लोगोफोर? खोनानो मोनदों आङो जोंना बे सासे मा होनो जोंनिनो नामजादा सासे सार मेहेर औवारि, ओमफ्राय ओरैजाय मिथि नार्जारि मेडाममोन, बिसोरो फैदोंमोन होननाय खोनादों। ओमफ्राय आं नायदों बिसिनि चेनेलाव गैया माथो कलेजाव फैनाय माबाखौ मा होनो इउटुबखौ नुनो मोनाखै। भिडिअखौ मोजां मोजांथार नै गार्डेनफ्रा। नोंथांमोना नायनो हागोन। नायलांबाय था, नुलांगोन। बिबारा समायनाथार नै। अखा दोमैदों, मोजांथार ना? लोगोफोर आं दा ओंखारबोबाय। आं दा सेन्देलखौ लायफिननोसै। सेन्देल बे टिकेटखौ खोमानो नाङा, सेन्देलनि टिकेटखौ। बे टिकेटखौ होनानै सेन्देलखौ नोङो मोनफिनगोन आरो दे। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर।
आं नोंसोरनो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों मोनसे मासे जुनार बे जुनारनि मुङानो जाहैबाय उद गाद' नायफैनो हागोन नोंसोरो बेखौ मा होनो लोगोफोर उद गाद' ना उद गाद' सोर बेरायफैनो गोसो दङ बेरायफैनो हागोन लोगोफोर मोजां नुगोन मोजां बिदिनो मा होनो गोदोनि माबाफोरखौ नुनो हागोन आरो आं ओरै थांनानै बैजों ओंखारहैसिगोन आरो मोजां ना लोगोफोर बयबो मानसिफोर गाखोफैयो बाव फैसा होनांगौ लोगोफोर आं दा थांसिगोन आं ओंखारसिगोन ओमफ्राय नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंसोरो हायोब्ला नोंसोरोबो बेरायफैनो नाजा बेरायफैनानै नोंसोरबो इन्जय खालामफैनो हागोन आरो बिदिनो नोंसिनि नायनो लुबैनायफोरखौ नुजोबगोन आं दा गेटआ बारा गोजान गैला नै बैयावनोसै बिजों सिदा थांबानो आरो नै